दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे गोनांथार स्किमनि आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअआव। 2025 आव जुदि नोंथाङा बिजनेस मावनो सानदों अब्ला नोंथांनो रांखावरिनि गोनांथि जादोंब्ला नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नैबे स्किम, बे स्किमनि मुङानो जाहैबाय प्रधान मन्त्रि मुद्रा योजना स्किम। बे स्किमनि जोहै नोंथाङा जोबोर खम इन्टारेस्ट रेटआव नोंथाङा बेयाव लन मोननो हायो। प्रधान मन्त्रि मुद्रा योजना स्किमनि जोहै बे स्किमाव नोंथाङा बोरै लनखौ एप्लाइ खालामनो, माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन, मा डकुमेन्ट नांगोन, लनखौ नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनो, जोङो बेनि गासैबो डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बे स्किमानो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गोरिब थाखोनि बिजनेस जाय बिथांमोना मावनो सानो, जेरै नोंथांमोना बिजनेस स्टार्ट खालामनो सानो बा सोरनियावबा फिसा फिनला बिजनेस दङब्ला नोंथाङा बिजनेसखौ गेदेर खालामनो सानदों। नैबे प्रधान मन्त्रि मुद्रा योजना स्किमनि जोहैनो गोबां खम इन्टारेस्ट रेटआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लन प्रभाइड खालामनानै होयो। नोंथाङा बेयाव इजियावनो लनखौ मोननाय जायो। नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव लननि बिभागखौ नैयाव राननानै होदों। मा बिभागाव मोनो लनखौ नैबेयाव नुनो मोनदों। शिशु कभारिं लन्स आप टु 50,000। नैबे शिशुआ जाहैबाय जाय बिथांमोननि बैसोआ 18निफ्राय नोंथांमोना नैबे शिशु केटेगरियाव गोग्लैयो। नोंथांमोना 50,000लागै नोंथांमोना लन मोननो हायो। आरो नैबे किशोरा जाहैबाय जुदि नोंथांनि बैसोआ 25निफ्राय नोंथांमोननिया 30आव गोग्लैयो, नोंथांमोना नैबे किशोर केटेगरियाव गोग्लैयो, अब्ला नोंथांमोना 50,000निफ्राय लानानै नोंथाङा बेयाव 5 लाखहालागै लनखौ नोंथांमोना मोननो हायो। आरो नैबे तरुणा जाय बिथांमोननि बैसोआ 30निफ्राय सायाव जायो, नोंथांमोना नैबेयाव 5 लाखनिफ्राय लानानै 10 लाखहालागै नोंथाङा बेयाव इजियावनो लनखौ लानो हायो। बेयाव मोनथाम बिभाग राननानै होदों। नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ बेखिनि मोनथाम बिभागनि जोहै बे प्रधान मन्त्रि मुद्रा योजना लनखौ गभर्नमेन्टआ राननानै होदों। दानिया बे लननि इलिजिबिलिटि नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। बेनि इलिजिबिलिटिया जाहैबाय नोंथाङा बेयाव इन्डिभिजुवेल्स हारसिङैबो लानो हागोन बा नोंथाङा प्रपार्टि कनसार्न, नोंथाङा जुदि प्रपार्टि बायनो अब्लाबो नोंथाङा लानो हागोन। पार्टनारशिप फार्म खालामबाबो नोंथाङा लानो हागोन। प्राइभेट लिमिटेड कम्पानियाबो लानो हागोन। पाब्लिक कम्पानि बेफोरबायदि नोंथांमोना इलिजिबिलिटि क्राइटेरियायाव गोग्लैयो। बेखिनि नोंथांमोना नुनो मोनदों। नोंथाङा बेखौ हारसिङैबो नायनानै लानो हागोन। नैबे प्रधान मन्त्रि मुद्रा लन माइ स्किमाव फैनानै नोंथाङा डिटेल्सखौ नायनानै लाबानो जाबाय। दानिया बेयाव मा डकुमेन्ट नांगोन नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय नैबेयाव राननानै होखादों डकुमेन्टखौ मा नांगोन। फर शिशु लन नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। शिशु लनाव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनो बेयाव प्रुफ अफ आइडेन्टिटि, नोंथांनि प्रुफ अफ आइडेन्टिटि नांगोन। सेल्फ एटेस्टेड कपि, भटार आइडि कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, पान कार्ड, आधार कार्ड, नैबेयाव पासपर्ट, फट' आइडि इउज बाय गभर्नमेन्ट अथरिटि, बेफोरबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ होनांगोन। नोंथाङा बेखौ नायनानै लाबानो जाबाय मा डकुमेन्ट नांगोन। दानिया बेनि एप्लिकेसन प्रसेसा बोरै, नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनो, जोङो बेनि डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एप्लिकेसन प्रसेस, बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। नैबे माइ स्किमाव फैनानै मुद्रा लननि इजियावनो नोंथाङा नायनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथांनो बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय उद्धम सार्टिफिकेट नांगोन। नोंथाङा नैबे उद्धम पर्टेलाव थांनानै बे उद्धम सार्टिफिकेटखौ बानायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा मा बिभागाव खामानि मावो, नोंथाङा नैबे उद्धम पर्टेलाव थांनानै बे बिभागनि नोंथाङा उद्धम सार्टिफिकेटखौ बानायना लाबानो जाबाय। बेयो जोबोद इजि प्रसेस। बिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो थाबैनो लाबोबाय दं। उद्धम सार्टिफिकेटखौ नोंथाङा बोरै बानायो। दानिया नोंथाङा नैबे प्रधान मन्त्रि मुद्रा योजना बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय नैबेयाव अफिसियेल वेबसाइट होनानै दोनखादों। नोंथाङा बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हायो, नैबेयाव लिंक होनानै दोनखादों। नाथाय नोंथांनो प्रधान मन्त्रि मुद्रा योजना लनखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे उद्धम सार्टिफिकेट नोंथांनो नांथारगोन। नोंथाङा नैबे उद्धम सार्टिफिकेटखौ नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै बेयाव इजियावनो बेफोरबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आं बेनि थाबैनो एप्लाइनि प्रसेसखौ लाबोबाय दं। उद्धम सार्टिफिकेटखौ नोंथाङा बोरै बानायो। दानिया
नोंथाङा नैबे मुद्रा यजना लनखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइटआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। जास्ट आं नोंथांमोननो दिनै डिटेल्सखौल' होग्रोदों। आं थाबैनो बे लननि फुल एप्लाइनि भिडिअ लानानै फैबाय दं। जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोथाहरबानो जाबाय नोंथांनो लन एप्लाइ खालामनाय भिडिअखौ नांगोना नाङा। जुदि नोंथांमोननो नांगो आं थाबैनो बेनि फुल लननि एप्लाइ भिडिअ लानानै फैबाय दं। नोंथाङा नैबे पर्टेलनि जोहैनो इजियावनो अनलाइन प्रधान मन्त्रि मुद्रा यजना स्किमनि नोंथाङा लननि एप्लाइखौ बानायनो हायो। नोंथांनो आङो थाबैनो नैबे स्किमनि थाबैनो लन एप्लाइ खालामनाय भिडिअखौ लानानै फैबाय दं। जास्ट आं नोंथांमोननो दिनै आपडेटखौ होग्रोदों। जाय बिथांमोना मिथिया प्रधान मन्त्रि मुद्रा यजना स्किमनि जोहै जुदि नोंथाङा बिजनेस मावनो सानदों नोंथाङा इजियावनो लन मोननाय जायो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।